दे सामब्राम मोजांहाय रुटि परथा Hey guys, welcome back to my channel. जों दायो मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों माइब्रा खेमाव आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। Pasang gosom aja. Ya. Kalau berlalu mana jelasnya kalau tuh bawa ya. Gazane. Tanda lawe dam. माइब्रा हाजो गैला बारा गिदिर गैला फिसाल'सै माइब्रा खेम आरोना रुटि परथा दे सामब्राम मोजांहाय Kelile lagi. Ya udah deh jaga. Ile kau sih gua. Cuma mau berangkat.